Hi friends, good morning. गोजोन फुंबिलि दिनैहाय नै आं बेरे फुंजानि ब्लग लाबोलायबाय आरोना लोगोफोर मानो होनब्ला दिनैहाय फुङावनो ओरैबादि अखा हादोंमोन आरोना ओमफ्रायहाय बारबो बारसोदोंमोन ओमफ्राय आङो बारहुंखासो फैसिगोनदां होननानै गिदोंमोन आरोना लोगोफोर अखायाबो बिराद गिदिर हादोंमोन ओमफ्राय दा गारबाय स्रां जाबाय अखाया नै ओमफ्रायहाय आङो दिनै सिखारनायाबो एसे लेट जादों आरोना लोगोफोर नै मेगनाबो बुथे जाबाय ओमफ्राय जि गाज्रि नुखादों बेनिफ्राय आङो दुगैखांबाय आरोना सिखारनानै दुगैखांबाय बेनिफ्राय आङो दिनैहाय ब्लगखौ बानायलांसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर थुदो बिदिब्ला बानलुखौ खाबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर नै आं बेखौबो होफानोसै आरोना दंफां बिगुर बियो नै बेदराव होनोसै आरोना बेखौ लोगोफोर बेदराव होनो देनोसै आरो आङो नै बेखौबो लंखौबो होनोसै ओमफ्राय एलाइसिखौबो होनोसै आरो नै एलाइसिखौबो होबाय आरो एलाइसि बेनिफ्राय नै अमा बेदरखौबो सुनानै लाखाबाय आङो बेदरखौ एवनोसै दायो रेडि जाबाय सुखांबाय बेनिफ्राय बेखौ भाजि एवगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयो दालिजों बेनिफ्राय नैबे मेवाखौबो हाखाना लाबाय आरोना आङो बे मेवाखौजों दालिखौजों आङो दिनै खारै एसे होनानै संगोन आरोना लोगोफोर अमा बेदरखौ भाजि खालामनानै जानोसै आरो ओमफ्रायहाय बेखौजों दालिखौजों ओमफ्रायहाय मेवाखौजों आङो खारै होनानै संगोन नै अलरेडि जाखाबायानो आंहा संनांसिगौल' आरो लोगोफोर दायो संनोसै नैबेयो फानलुदों ओमफ्रायहाय सामब्राम गुफुर आरोना ओमफ्राय नैबेयो मा होनो गलमरिस देबाय एसे बेनिफ्रायहाय माबायो जिरा मिक्स आरो बेयावहाय गासैबो दङ लं सं मिक्स दङ बेयावहाय ओमफ्राय पियास हानानै लाबाय आरोना लोगोफोर दायो आङो सेरनोसै हा दहाय अखा हानायखाय फांबायदां अखा सारसननायखाय फांस्राबायदां दा थावखौ लाखाबाय आरो बेनिफ्राय आङो स्टार्ट
Ha? जोंहा गामिनिनो गायगोन कालारा मारै नांखो हालदैनि कालारा खखाबावनो नांलाबाय आरोना आखायाव सिगां बानायखाय सोर होनदों आदाया आदाया गुवाहाटीयावसो दंहैयो ओमफ्राय आगैनिया मिथिया देंखो दे रायजोफोर बेबायदि सोरबा मानसि दं नामा उन्दुनायाव सेन्देलखौ बिसिना लाफानाय बिसिनायाव फुथुना लाफालायदों नामा आगैया सेन्देल गोदानखौ ओरैनो दासो हानांबाय मोनबायलै लोगोफोर मोनबाय नै आहा मैगङा दालिदों मेवा खारै ओंखाम जानायनि स्टार्ट जाबाय आरोना जोंहा ओंखाम जानोसै दायो नै मेवायाबो मोनबाय बेनिफ्राय बेदरखौबो एवबाय बेनिफ्राय जानोसै आरो खावब्रै नै रेडि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जानोसै जोंहा दायो नै वाव गामसा गानलायदों क्लिनिकआ नै जोंना मोसानो ओंखारदों नै बा मोसालाय क्लिनिक मोसालाय हरै बाग्रा मा मोसागोन क्लिनिक क्लिनिकआ माखौ मोसागोन खिथालाय नै क्लिनिकआव खिथादों